माबा साइकेलानो सेन गबाय थायो। गंसे गोदान साइकेलखौनो लाबानो जासैना आबा। ओं नायो। माबा बे साइकेल बोरायखौनो सालायबाय थायो आदाया। बायगोन ना आयै र'। दे बायनो थिनबाबो बाया गावहानो। आं आंनि साइकेल बोरायखौबा बेसेबां अनो आयै? नोंनालाय आरो बिदिनोसै आबा। माथो? ओमफ्राय नै आबा, दा नोमादै फैनो होनदोंमोन। दा दसे स्टेशनाव थांना लायब्रब। दिनै फैगोन नामा? हाबाब आबा, दाख्लैनिफ्रायनो फैनो होनगासिनो आरो। दे दा फन हरग्रोगोन आं। ओं दे। ओमफ्राय एसे हाथायावबो हाबबोफा आबा। दे जागोन। ओमफ्राय आदा, आंनो मेथाइ लाबोफा दे हले। नायलाय आयै, गोरलै बायदि माबायदि मेथाइ बिबावो। दे आबा, एसे लाबोफाबानो जाबाय। ओमफ्राय आइयाबो लाबोनो थिनखाबाय दा। दे मावजि गथ'। दे नोंहाबो माइरङा जावद'। दे थाब जाव एसे। ओमफ्राय आयै, आदानो बाजै नायनो होननायालाय माला नायगोन? नायगोन आरोहाय र'। दे आयै, थाब नायदोसो। बाजैनि ओंखाम संनाय जानो लुगैबाय। जानला मानला लायालै आं आयै। दे आबा जागोन। ना आदाना सोरबासो दंखायो नामाथाय? दा माला नुफेरा नोंलाय? थगायबायसोदां गावहा। दा मोनगोनसो नों आंजों। दे जाबाय, नोंसिनाबाथाय बिदिनोसै आरो। आंनि जानो गोनाङाथ' रोजायाव सासेसो जागोन, जायखौ आंनि गोसोआ फसायगोन। दिनै आं न'निफ्राय बेसेबांबा गोजानाव फैबाय। मिथिया आरो बबेसिम लांगोन। नाथाय आंहा माखासे सिमां दङ, मिजिं दङ। आं दानो जुलि जानो हाथ'आ आयै आरो आफा। आफाया मानो बुजियाथाय? माबा आंखौ हाबा हरलाबायनो नागिरो। आं हाबा जानो गोसोआनो गैथ'आ। आयै, थेंक इउ स' माच। न'आय सना, नैबे फैसा एसेखौ ला आरो न'निफ्राय थांदो आइ। आयौ आयै, नाथाय आं अबाव थांगोन? अबाव माने नोंनि लोगो दं होननाया, नों बेजों थांना थाहैथ'दो आइ। नोमफाया मानिनाय नंखाया, नोंखौ जायजों बेजोंनो हाबा हरखागोन। नाथाय आइ, आं नोंसोरखौ नागारना बोरै थांगोन? नोंनि आथिङाव गसंनो लुबैदोंना आइ सना? ओं आयै। होमबालाय माथो, जुरि बायदि जा आइ सना। नुवाखै नों नोंहानावखौ? र' नोम्फाखौ मोजाङै बुजायग्रोनि आं। नों न'निफ्राय थांथ'दो आइ। आयै, आं बोरै थांगोन नोंसोरखौ गारनानै? दे आइ, जेबो नङा। आं नोम्फाखौ बुजायसान्दि नों न'निफ्राय थांथ'दो, नङाबा जायजों बेजोंनो हरमारगोन बे नोंखौ। आरो आं दंना आइ, आं फन हरबाय थाखागोन। ओं आयै। बे नोंनि लोगोजों थाहैथ' दे आइ दे। दे होमबा जागोन आयै। नोंसो आंखौ बुजियो। दे लोंदो, थुनथुला जावैसो। नोंनि फुदुंनायासो गोथावसिन जायोलै माथो आयै। इयो मा बुंनो सानदों नों? बिदिबा आंनि साहा फुदुंनाया गोथाव नङा आरो ना? हाबाब थुनथुलि आइ, हा ओरैनो बुंदों आरो माहाय। आंनि फुदुंनायखौ दिनैनिफ्राय मोनलोंला नोङो। जाबायलै दानाबा। नायलाय आयै, एसे एसेखौनो रागा जोंलाबायो नोंसोरजो। ओमफ्राय दिनै थानोबा थालांदो जावैसो। मालाय आयै, बेदर दं नामा? नुबाय आयै। नांगौ बेनो बेदर। हा थायोबालाय बेदर लायगौमोन आरोहाय आङो। नाङा आयै, बेदर होनाङा बेनो। गावसिनावबा आंखौ खेबसेबो लाङा।
जालायबाय दा आयु हामालाबा लांगोन आरो हाय आइ ओं नायै नैसो बिनि लांनाया आंखौ लांगोनब्रा लांगोन आंनि थुनथुलि मावजि नैसो नोङो थुनथुला दे हाय दे जाबायसै हामबायसै मादै आं मोनफैबायमोनथ' नै आंबो मोनहैनो बावला बाबु दे दसे नेथ' बाबु दे जागोन मादै ओं इयो मोनफैनायालाय मोनफैबाय माबा सुजुनो फन खालामनांगौमोन ओमफ्राय आं मोनफैबाय होननानै ओं मादै हेलौ आं सुजु माबा आङो ना नै मोनफैबायानोमोन दे होमबा दसे थाथ'नाय आं दे एसे थाब फैदो औलै जागोन आं माबा गोदान जायगायाव एसे थानो बोरैबा गिलायलाङो आंथ' आरो नोंखौल'सो सिनायो रावखौबो सिनायबावा दे नै आं ओंखारबायानो थांसै दसे उनाव मोनहैगोन दे ओं होमबा आङो बै नोंनि ससे थाग्रासिम थांनोसै दे बिदिबा फैबानो जाबाय दे होमबा मादै दे बाबु दे होमबा आं दोनथ'नोसै दे ओं दे दासो रायलायना मोजां मोनबाय आया रिक्सा रथ'नाय माला सफैगोनलाय मादैयाबा आया नोंथांनि फैसा फैगान गलांबाय बे सिख्लाना दा खम नागिरसिगोन बे गावनि फैसा फै गनायखौनो थाल दंना गैया बेलाय बेबा मामा नांगौ बुस्थु दङ बेनो हैफिननांसिगोन दां र' उन थांनि आं बेखौ मोनस्लाबबावगोन ना जियानो जादोला थांनाय नायग्रोनोसै र' इयो बासाबो थांबाय आंखौ गालांना आंनि फैसा बिगानथ' अबाव गखो हा माथो आंलाय बेगावनो लाथारदोंमोन माब्रै अबाव गबोखो माथो सुजुनि फनाबो नांला आं दाना मा खालामबावनो दिनै जायगा गोदानाव अबेयाव थांनांगौ दिनै आंथ' रावखौबो सिनायाबो आरो फैसाबो गैला माजों थांगोन आं माथो दाबो फैयालै ओं रा नेनो बाथारबायलै सोरबा कल खालामनाय माला सफैगोन बियो आं दहायनो कल खालामदोंमोन मानसियालाय फैगासिनो होनदोंमोन माथो गोबाव जाखोलै फैबायदांलै नङाबा बाब माथो ओं जों गावखौनो नेना दंगासिनो नंगौना नोंसोरखौ नुना आं जि मोजां मोनबाय एसेबां खुसि जाबाय दे जुरि बांद्राय मिनिनांला र' एसे मिनिबावनि मानोथ' मिनिखोलै जुरि आं मा बुंबावनो जाबाय दे जाबाय जुरि बारा मिनिनांला उदै सागोन एंथ'रा जाबाय दे बांद्राय मिनिनांला थ' जोंहा दैया माबा केन्टिनाव थांसै आं बांद्राय मिनिबाय खोमालै दे जेबो नङा आंलै जुरि थोदो थांसै थोदो होमबालाय माथो फनानो नाङा आं दाना मा खालामबावनो दिनै बेसेबां बैसोना दासो लोगो मोनबाय मानसिखौनो इयो आंथ' बेवहाय रावखौबो सिनायाबो आंनि फैसा बेगानो अबाव गबोखो आं दाना मा खालामबावनो आं अबाय थांबावनो दिनै माथो फनानो नांला खोनासंलाय नोंथांनि फैसा बेगा गोमादों नामा
इयो आंथ' आंनि फैसा बेगानो गबोबाय आरो आंखौथ' बासनिफ्रायबो बोख्लायना गालांबाय अबाव गबोगोथाय आं लाथारदोंमोन अबाय गबोगो आं थालखौनो मोनासै नाथाय नोंथाङा बोरै मिथिखो आंना फैसा बेग गदों होननानै नोंथांनि फैसा बेगा बेनो नङा होमबा आंथ' बेनोथ' आंनि फैसा बेग नोंथांखौ आं दहायनिफ्रायनो राव होबोगासिनो मा ओं बेखायनो नोंथांनि उन फैदोंमोन आं आयु नोंथांखौ होसोबायना मेंजोबलायबाय आं गावहा उनथिंनो नाहरथारा एसेबो आं मा रावै नोंथांखौ साबायखर बुंबावनो नोंथाङा दि आंनि थाखाय एसेबां खस्थ' मोनबाय दे जेबो नङा आं जि गिबायसोमोन ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नों बेनोथ' थांनायानोथ' माने आं बे जायगायाव गोदान आरो आं रावखौबो सिनाया बेवहाय ओमफ्राय सोरनावथ' फैयामोन फैनो माने आंनि सासे लोगो थायो बे जायगायावनो ओमफ्राय बेनाबो फना मा जाखोथाय फनानो नाङा आरो फैसा बेगाबो गबावबायसोमोन नोंथाङा होफैफिनामोनबादि आं मा जागौमोनथाय ओमफ्राय नों एड्रेसखौलाय मिन्थियोना मिन्थिया आंनि लोगोनिखौ माने आंनो लिरना हरखादोंमोन बेवहायथ' नों जेबो गारिबो मोननाय नङा रिक्साबो मोननाय नङा इयो होनबा मारै थांबावगोन आंजों ससे थांफानो हागोन नोंथाङा गाज्रि मोनाबा खिन्थु आंना साइकेलसो इयो बे सिनायमोनि जायगायाव नोंथाङा आंखौ हेल्प खालामामोनबा आं मा जागौमोनथाय नंगौना आंथ' जि गिसोबायसोमोन ओमफ्राय नोङो बे जायगानिनोखा नामा जायगायाथ' बेनिनो आं मादैखौसो लांफैदोंमोन स्टेसनाव जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिम दे जागोन दे बेसे गोजान दंबावो ओमफ्राय माने आंबो बेयाव फैफेराखै एड्रेसा दं दा दङ दे होमबालाय नोंथाङासो जोबोद खस्थ' मोनबाय नङा होमबा आंनि थाखाय जेबो नङा दे